जोङो BPF दल दङमोन 13 बोसोर थादोंमोन ओमफ्राय दा जाहैबाय BJPआव दिनै जयनिं खालामनाय जाबाय दा नोंसोरो साबसे फैदो दिनैहाय दिनैहायथ' जोङो टटेल दङमोन 55 जन दङमोन जोंनि ग्रुपआव दिनै माखासेया फैनो हायाखै माइ गायनायनि हाल दङ नालाय दा जोङो 10 जन फैदों दा नोंसोर दे नोंथांमोना दे BPनिफ्राय फैदों BJP दलावहाय नोंथांमोना माखौ मोजां मोननानै नोंथांमोना दिनै फैनाय जाखो आरो सोरखौ सापर्ट होनो थाखाय फैनाय जाखो दिनैथ' जेनेबा 13 बोसोरानो जोङो थाबोबाय माबायाव BPFआव माने माखासे सुबिदा उसुबिदानि माबा थायो दा गासिबो सुबिदाफोरखौ जों मोनजोबाखिसै नांगौखिनिखौ दा बेनि थाखायनो जोङो BJPआव जेनेबा जोङो मनरन्जन सार बिथांजों आं आमलाइगुरिनिफ्राय फैदों आंनि नामा अमर बसुमतारी आरो आङो दिनैहाय आगोल पार्टिया जोङो BPF पार्टियाव दंमोन जेबो खामानि गैयैखाय आङो दिनै BJP दलाव फैनाय जाबाय आंहा बिराद उसुबिदा दङ लामाबो एसे उसुबिदा 1 किल'मिटारसो लामा मावनानै होयोब्ला आं बेखौ गोजोननाय मोनो सिगाङाव बबे दलाव दंमोन BJP दलाव मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफि 1 इयार कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स बिउटि and Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।